दिनै सुब्रतनि बेपारै अब जों कतालिया सारा दुनिया बरफ साइमनो इंटेलेक्चुअल ग्रुप साइमनो यूथ बो साइमनो स्टूडेंट बो साइमनो बो इदानिंगो जों सरकार फाइमनि परेगो बनि तमु जामन भाई इंदांखा जों बनो जतन अब कतालको गिया जों बनो मासाव आं बनो एज अ ब्रदर इस बनो अनेक बनो कोइखा आं बनो साका अब नों कांदे खामतांदि नों थिके सामतांदि नोंनि भबिष्यत अनेक अब हामनाय नोंताबो रायखो नों अनेक सिना नांखो होना बन अनेक बुजौखा किन्तु बनि जन बो लेसि जाब दिनै बलाय लासमसाको अब जों फांफां मासाव दिनै बर अनेक लिसन तो बो दिनै आं अबन मासाव आं खरसा दिनै एमए पास खायजा आं जीवन अनेक किसम खाइमन खाइनाय किन्तु आं 20-25 बोसोर रमबै आं जातिबां सामखाइ दं अमा बिसा बिसनिया लास्ट 25-30 years आं आनि जातिबां दुखा आं सार्भिस खाइदों सुला चंपा फाइखेबा किन्तु नायले खबनि नदि आं अनेक बने बना चेष्टा खाइगोन आं बुझावनो नंगौ सरकार फाइमनि परगो 1-2 मास सिमखौ कैसे बने होटेलो बर्थडे पालाइमानि प्राय 7-8 लाख खरस लायो भाई मैं क्या मन बुझौखा नि कैसे बर्थडे खाइमानि नों जागो जों सरकार फाइनि सेगांगो नक बारा रन फैजा करै रिक्सा कारानि फैजा करै नि आं थांबो साइमन बनि कोन इनकाम करै बतिनि बनि बर्थडे पालाइफ्रो बो 6-7 लाख खरस लायो बर्थडे पालाइगो होटेल तिनि होटेल गीतांजलि गो आं बो इनभाइट खालाम थांखा आं वानाखा बर बाहायनि सिजाक दं अहाय तो माने कफरे अमाय नुगा आं बले वानाखा बारां साका हायदांनि आबन नुफि खताबा बने काले बरेगो बकायदे फुरा आं बुथांजा राजा हालके बकायजागो अमा अद्भुत बेपार पब्लिक साइड दं बन दाबो तिनि अपोजिशन पार्टी साइड दं जोंना बर कायदे कान बनि काल बरेगो बो नॉट लेस देन 56 लाख बखर फ्लाइका जे आं नमान नायनि बनि जे स्टेज तमानि लामा खायमानि बनि दानि जे बाबा खायगा राजा हायके बक दिनै कायजागो अहो तो मोजां गैया पब्लिक मोजां गैया नों कोनो एमएलए को कोनो मन्त्रिया को कोनो सिखाया को एक बहसिनि पार्टी फाइमनि जों सरबायनि को आंरो सिनिनि आगे नोंतां तमनि ताकता मंखा बनि काल बरेव नायनि दि लाख खरस फाइबो कायजागो आं वानाखा जनगण नायि दं पब्लिक नायि दं